आं हाबा जाबाय नोंबोथ' हाबा जाबाय जानांगौ आं जाबाय गथ'फ्रानो देलायनानै स्कुलाव थांलायबावबायसो दे बिदिब्ला आइस जेबो नङा लादो ओइ बेटा मालाय बहा थांनांदों होद खिथानो मारलाङालां आया मासि दुसमन गथ'लिलाय माथो सुनब्रा होद खिथानो बालायलांला चलाब्रा आयु जोगासिनो रायदो होनलायलां आइयाव मासि बोजाद खुदियालै बेलाय न' बाबा दैया आयु अनारि आइ बै नोंनि नोंदाया बहा थाङो बहा मायो नों जेबो मिथिथारा नामा मिथिगौ बाबा बहा थाङो जोंहानि आदाया बे जोंहानि लामाजोंनो सानफ्रोमबो थांबाय थायो होद सोलि न' गेलासा बहा थाङो बेखौसो सोंदों आं बे लामाजों थांबाय थायो बाबा आरे बहा थाङो मा खालामो बेखौसो सोंदों आं मिथिया आं बेबा बहा थाङो माखौथो मिथियो होनना बुंनाय नोंलाय आंनि मेगनाव सिसि केमेराखाय बै टाउन सहराव लगायनाय बायदि बियो बहा थाङो आंलाय बोरै मिथिनो मा फाग्लाब्रायहाय नोंलाय आइया आंलाय बिसोरनि अरिजिनेल बिफा नंगौना नङा जाखो माथा गरम खालामोलै फिसाफ्राबो आरो सासे बे बन्दा फिसायाबा बहा थांलायखो अ नै बेटाया ओइ बेटा ओरै फैनाय ओइ मा दाखु बायदिलै नोंलाय दाखु माने नों आंखौ लिंहरदों लिंहराखैमोन लेंहरदोंब्रा आंनो अब्ला गाबज्रिमा मालाय बिदि फैनो नागिरनाय बायदि फैयो नामा लासै लासै फैनो हाया नामा आंलाय फैसिगोनसो सानदोंमोन थै बुरबक आंखौलाय बोरै मोननायब्रा नोंलाय एसे गिखौ मानसियालाय मा जाजाद बुङोब्रा नोंलाय आदसा बाद होदो बेफोरखौ दानिया अरिजिनेल बाथ्रायाव फैदो आंखौ मानो लिंहरामोन आसलते नोंसोर बहा थाङो बहा मायो माथो गासिबो मोनायावल' एटेन्ड जाफैयो बहा थांमारोलै बेटा होद खिथानो बालायलाङोलां आइया मा गासिबो दालाय मोनसेनि बिलाइ गोजालै नोंसोरलाय आयु बिफायानो सासेल'बा बहानि दालाय मोननै मोनथामनि बिलाइ थानांगौ रोंगौबा बुंलै रोङाबा बाराबा जोख्लाय जागोन आंजों गोजौआव जोखोनो हायाव जालदाब जोख्लाय जागोन उरायग्राग्रां दानो हाबाब मा गासिबो गरम गरम गोजासोलै बिसोरलाय ग्रफनथिखौनो दाना होनांसिगोन आं बिसोरनो ओइ बाबा दा सानसुनि ओंखामा संना दोन दे आइया नोंलाय माथो जाखो बहा थांनो नागिरदों नोंलाय है बयफ्रेन्डआ आंखौ पार्कआव लोगो हमनो लेंहरदों आरे नोंसोर लाजिनो रोंला नामा बिफानि सिगाङाव बयफ्रेन्ड लोगो हमनाय बाथ्रा बुंनो आया बोरायालाय हेब्बायसो माथो गावनो सोंबाय बहा थांनो होननानै होद जायाहाय नोंजों थांनोसै आं आरो ओंखामा संना दोननोबा दोन दोनाबा नोंसाला सानैजों सेसलै बे गथ'फोरजों मा जाबावगोन हिनजावखौनो सासे लाबावनांसिगोन आं ओइ र' बहा थांनायदों मालै साख्रियाव थांनायदां ओंखाम संना दोनबाय नोंलाय मालानिफ्राय साख्रि मोनलायखोब्रा आंलाय माथो मिथिथारामोन नों होनाय साख्रियालाय माथो जाखो बावबाय नामा हाबाब आंलाय माला साख्रि होनायमोनलै थोद साला नोंलाय माला साख्रि होनो हानो साला बिफा जानानै बाइक गंसेखौनो होनो हायाखै आरो साख्रिनि सिमांसो नुदों होद जायालै नोंजों लरग'ग'नो आइया माथो जोंलां गारबायसोब्रा बिलाय
आसलथे साख्रिनि बाथ्राखौ आंसो बुंग्रोनाय ना बिसो बुंग्रोनायमोनलै फुरा कनफिउसन ओइ बाबा ओइ स्टप मालै ओइ नानिया बाव थांखोलै नानिया बाबा ओइ सोरबा बयफ्रेन्ड लोगो हमनो थांदोंनो होदो गाज्रि जाबायलै बाबा बिसोरो फैनांसिगौसो बिसोरखौ गाज्रि जाबायलै बाबा इसोरो ओइ आरो नोंलाय नों मोजां जाबाय नामा होद बाबा आं मोजां जाबायथ' मालानिफ्राय मोजां जाखो नोंलाय बेसे गोबाव जाखो बेटा नै दासो नोंनि खाथियाव फैनासो जादों हामथारबाय बेटा हामथारबाय बिदिनो मोजां जानांगौ बै मानैखौबो नों बुजायनानै होदो बेटा बिसोरबो नों बायदि मोजां जाथोंसै नों जेबो टेनसन लाना बाबा आं मोजां जाबाय जेला फाक्का गासिबो मोजां जाखानांगौ माबालै बाबा एसे हरब्रा हैद माखौलै बेटा ना थांखुखौ नङालै एसे नांगौमोन बाबा माखौ ना बिरि गोरान बिदि नङालै बाबा आंनो गरनैसो रांसो नांगौमोन ओइ साला बुरबक बेखौनो बिनो लाजियो जाम्बा र' थांखु थिमियाव गरनै रां दंमोन बेखौनो लां नै थाइनै दं औ मा जाखो बेटा आंनो 5,000 रां नांथारगौलै बाबा बै थाइनै र'लाय मा जाबाय बायनो थोद बुरबक 5,000 रांखौनो गरसे गरनै बुङो नामा बे थाइसे थाइनैखौसो गरसे गरनै बुङो जाम्बा नोंनो बारा रां हरथ'जाया र' आनजाद नायग्रोनांगोन नोंबा मोजां जागोन ना जायाखै दिनै आं नोंनो 500ल' रां हरगोन नो बाबा नैबे 500खौनो लांग्रोदो न' बाबा गाबोन बेसेबां हरगोन बाबा दे गाबोन नोंनो 1,000 रां हरगोन आं गाबोन 1,000 रां मोनाबा हले गोरना गाथायाव दोनजागोन दे बोराय मिथिना लाखा आयाव रां मोनि समावल' बिफा नामाब्रा आंलाय माथो ज्रोमसो जावना गालांगारबाय ओइ र' बेटा मा जाबोखो मानो खावलाय हमथाना फैखो होद बाबा दिनैनिफ्राय नोंनि खोथा मानिसिगोनलां जेराव थाङो नोंनो खिन्थालांसिगोन आं आच्छा बेखौथ' बुजिबाय र' बहा थाङामोन आरो मा जाबोखो माबालै बाबा बै तामुलपुर पार्कआव सासे सिख्लासो लोगो हमथांदोंमोन आं हाबा जाखानायसो रायलायबाय थानायखौ नुनानै हौवाया उन थांना दांना हरबाय आंखौ मोजां जानोसै आं दिनैनिफ्राय ओइ बेटि र' मा जाबोखो नोंलाय गैलालै बाबा माया गैला आंखौ पार्कआव लोगो हमनो लेंहरनाया बयफ्रेन्डनि हिनजावसोमोन बेसो मेसेज लिरनानै आंखौ लेंहरदोंमोन थांबाय माबा खानायसो साबजाना हरजाबाय आंबो मोजां जानोसैहाय दिनैनिफ्राय ओइ रथ'नाय बेटा ओइ दहाय 500 रां लांनायखौ हरफिनलाय बेदर जानांगौ दिनै नै बिसोर सानैयाबो मोजां जाबाय माबालै बाबा आंबो दिनैनिफ्राय मोजां जाफिनसै ओइ बेटा नोंखौ मिथिखाबाय आं राङाल' हरदो गाबोन नोंनो 5,000 रां हरगोन आं नङालै बाबा आं दहाय फुङाव मोजां जाथ'वाखैमोन नोंनिफ्राय 500 रां लानाय फैसाखौ आराम मोननायनोसो देलायग्रा बायनो लांदोंमोन आं गैया हाबा जाबाय देलायग्राखौ बाजै सिलांगिनोसो होबोबाय आं फैसाया थालास मोजां जानोसै आं दिनैनिफ्राय थोद साला सैमाफोर दिनैनिफ्राय मोजां जासिगोन होननानै खोमा हम दानिया नोंसोरखौ टेस्ट लानाय जासिगोन अनारि बै सेरालाय थां नै बाबा नै ए बन्दा बे सियारा बहा दंमोन बेयाव दोनहैफिन बेटा बै सेरालाय थां चिमा माबारलाय थां
माबोरै नुखो नायग्राफोर इयुनाव नोंसोरबो मोजां लामाजों आगान सुरनोबा बेफोरबायदि हाबाखौ दामाव जिउबो जाना लानाय जागोन नै जोंना दोसौ फंबाय माबा बुंनो नागिरदों खोनासंदो फंनैसो हाय लोगोफोर आं आसा खालामबाय नोंथांमोना बे जोंनि पार्टनारशिप भिडिअखौ नायदों होननानै बे जोंनि लिरनाया सोरनिजोंबा कपिराइट जादोंबा नोंथांमोना निमाहा होनांगोन आं गुबुनफोरनि बायदि फंसे बाथ्राखौ कपिराइट खालामनाय जासिगोन जोंनि बे भिडिअखौ मोजां नुदोंब्ला लाइक खालामदो साबसक्राइब खालामदो बेल आइकनाव थुना होदो आरो शेयार खालामना होदो